सरलपारायाव फैनायनि जाहोना नैबेनो जे सरलपारा पिकनिक स्पट ना जाय पिकनिक स्पटखौ जायफ्रा सालायदों बिथांमोना मोनसे गोजोनथावबो रादाब होनांगोन। बिथांमोना बिथांमोननिफ्राय जाखिनि आर्निं जानाय ना जाखिनि मोननाय बेखौ दिनै बिथांमोना जाय व्यक्तिफ्रा गैयि न'खरफोर ना बिथांमोना दिनै एसे एनै फिसा फिसौ बिथांमोननिफ्रायनो माबा मोनसे अनसुंथाइ होनो नागिरदों। थ' जों बिदिब्ला नायलांनि नैबेदिनो सरलपारा पिकनिक स्पटनि कमिटिनि ड्रेसाबो बिदिनोसै बिसिना माने बलवानथार ना मा गामि बे पिकनिक स्पटनि खाथियावनो दङ। ओमफ्राय गय बागान ना होनो आयु हेभिखा गय बागानफ्रा नै नुबाय दा मोनफ्रुजोबनानै दं गय फिथाइफ्रा हनै बिजों ओरैबायदि आरोखि ना जाय सरलपारा पिकनिक स्पटनि दैदेनगिरिफोर बै व्यक्तिफ्रा दिनै नैबे न'खरनो माबा मोनसे फिसा अनसुंथाइ होनो नागिरदों। आङो नोंथांमोनखौ बे समाव बे कुइसनखौ सोंनायनि थाखाय आङो नोंथांमोनखौ बे समाव आङो हामबाय होनो। जोङो गिबि खेब जोङो नैबे खामानिखौ जोङो दिनै जोङो मावजेनबाय। जोङो आगोलाव थानाय माखासे जि कमिटि सालायग्रा मानसिफोर बिथांमोना बेबायदि हाबाफोरखौ मावाखैमोन आरो जोंबो देग्लाय नैबे हाबाफारिखौ जोङो गिबि खेबनि थाखाय जोङो आखायाव लाबाय बे हाबाफारिखौ मावलांनो थाखाय। जोङो सरलपारा पिकनिक स्पट कमिटिनि जानानै जोङो बेबायदि माखासे जोंनि ओनसोलाव थानाय माखासे गैजायै दुखिया हावरिया जों बिथांमोनखौ जोङो नोजोर होदों आरो नोजोर होनानै जों बिथांमोननो माबोरै जोङो सहाय होनो जों बेखौ मोजाङै जोङो जोंनि बडियाव जोङो सानलायनानै सिन्था धारा खालामनानै जोङो दिनै बेबायदि खामानि मावोब्ला जोङो मोजां जागोन नामा होननानै जोङो दिनैनि नैबे जोङो अनसुंथाइ होनाय हाबाफारि जों बेखौ जयै सावरायलायनानै दिनैनि गेजेराव जोङो होनाय जाबाय। जोङो बेल' नङा आरो जोङो दस्रायावबो जोङो बेखौ होनो थाखाय जोङो आखायाव लाबाय। जोङो हानायखिनि मानिखौ जोङो जोंनि सरलपारा पिकनिक स्पटनि थाखाय कमिटिनि जानानै जोङो बेखौ आसथेयैनो जोङो मावलांनो थाखाय जोङो आखायाव लाबाय। जोङो बे गिबि खेबनि थाखाय जोङो बेखौ मावजेनबाय आरो नेक्स्ट बाराव जोङो बेबायदिनो जोङो मावलांबाय थाबावगोन। जोङो बेखौ स्पटनि जानानै जोङो नोंथांमोननिसिम जोङो बेखौ मिथिहरनाय थाबाय। सरलपारा बलान्थार बे पिकनिक स्पटजोंनो नांजाबनाय बै मोनसे न'खरसेनो होनो ना जोङो दिनै न'खरथामनो जोङो होनो थाखाय जों आखायाव लादों। बिदिनो मा रोखोमनि अनसुंथाइ? जोङो नैबेहा न'खराव रावबो गैजायैखाय मावग्रा दांग्रा जेबो मानसि गैयिखाय फिसाला सानै दं आरो गाव हारसिंल' मावनो जेबो गैया। बिनि थाखायनो जोङो बिथांनो बेबायदि मोनसे राङारि अनसुंथाइखौ जोङो होबाय आरो जोङो न'खरखौ लानानै सोरनिबा जोङो न'खराव न' गैयैफोरनो जोङो बेबायदिनो थिं बायनानै जोङो थिंनि अनसुंथाइफोर होनानै जों बिथांमोननि न'खरखौ मोनसे मोजां एसे मोजां परिसयाव लाबोनो थाखाय जोंनि बे हाबाफारिखौ जोङो मावलांगोन होननानै जों थांखि लानाय जादों आरो। आं बिराद गोजोननाय मोन्दों बिथांमोननि सहाय होनायखौ। आंनि न'खराव दिनै गैया, बिथांमोना बेखौ नुनानै दिनै आंनो अननानै अनसुंथाइ होफैबाय न' गंसेनि। बेखौ आं बिराद गोजोननाय मोन्दों। 2 नं सनापुर, सरनजित नार्जारि। सिगाङावनो नोंथांमोनखौ हामबाय होननाय जासिग्रोबाय। एक्सुवेलि जोङो पिकनिक स्पट कमिटिनि जानानैहाय जोङो जोंनि नोजोरजों जायफोरा हाजिरा मुजिरा मावनानै खस्थ'यै मावनानै जानानै गावनि न'खरखौ डेभेलप खालामनो खस्थ' मोननायखौ नुनानैहाय जोङो बिथांनोहाय दिनै थिं होफैनाय जादों। जोङो बेबायदिनो पिकनिक स्पट कमिटिनि जानानैहाय जोङो बेबायदिनो स्टेप लालांगोन जे जोङो गैयि न'खरखौ सायख'नानैहाय जों बेबायदिनो अनसुंथाइ होलांबाय थानो जोङो बेबायदि थांखि लानाय जादों आरोखि।